लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय लोगोफोर। तो लोगोफोर दिनैहाय आङो जेबो ब्लग भिडिअआवथ' लानानै फैयाखै, मोनसे मिसिं इनफरमेशन आंनिसिम मोनफैदों नालाय बेखौसो आङो होनो नागिरदों आरोना लोगोफोर। तो दाखालि बावै मा होनो आङो लोगोफोर फेसबुकआव मोनसे पस्ट होदोंमोन। तो बे पस्टआवहाय आङो होखांखाबायमोन अलरेडि बे मिसिं रिपर्टखौ। तो बेयावहाय मा जादों माने जितु नामनि टाइटेला भुल जादों आरोना। ओमफ्राय माखासे मानसिफ्रा कमेन्टआव लिरहरनायखाय आङो भिडिअखौनो बानायनानै होस्रानोसै होननानै मोनसे भिडिअ लाबोस्राबाय आरोना दिनैहाय। ओमफ्राय दा आङो बेखौनो लाबोफिनबाय। तो नोंथांमोना नायनो हागोन दाख्लैबावैनि पस्टखौ आं भिडिअनि स्क्रिनाव होनानै होगोन लोगोफोर। तो दायो आङो मोजाङै खिन्थानानै होफिनसै डिटेल्सखौ आरोना लोगोफोर। तो बे गोमानाय सुबुंनि नामा लोगोफोर रत्नेश्वर रामसियारि आरोना। तो बसुमतारी होननानै आं होदोंमोन लोगोफोर। ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्ट आरोना। ओमफ्राय PS तामुलपुर, ओमफ्राय भिलेजआ जोंहा सन्तला माराय गामि जारखना होननाय जायगानि आरोना। ओमफ्राय पिन क'डआ जोंहा 781367। आं स्क्रिनावबो होखागोन लोगोफोर। ओमफ्राय कन्टेक्ट न'खरनि 8822001918 बे नाम्बार आरोना। आं स्क्रिनाव लिरनानै होगोन लोगोफोर। तो लोगोफोर नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसांनो हायो शेयार खालाम आरोना, जाहाथे बिस्रानि न'खरनि फेमिलिजों बे गोमानाय सुबुङा लोगो मोनफिनो। तो दाखालि साननैसो सिगांनिफ्राय गोमानानै दं होननानै खिथाना हरदोंमोन, सासे फंबाया हरदों आरोना बे डिटेल्सखौ आंनो। ओमफ्रायो बे फंबाया आंनो माखासे डिटेल्स हरबावदों, बिस्रा फेमिलियाव बिमा बुरैबो दं होननानै खिथादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय हिन्जाव दङ, ओमफ्राय गथ'फोर 3 दङ उन्दै आरोना। ओमफ्राय न'खरनि माखासे न'नि माखासे भिडिअ क्लिपबो हरदों आरोना। ओरैबायदि माने कन्डिशन नायबा बिराद दुखु नाङो आरोना, जोबोद गोरिब आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंनि सरकारफोराबो नुदोंना नुवाखै बेखौ मिथिला, ओरैबायदि दुखु नांथाव आरोना, नुबा बिराद दुखु नाङो। नोंथांमोनाबो नाय भिडिअआव आं होगोन क्लिपफोरखौ लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ इउटुबाव आरो फेसबुकआव मोननैयावबो होनोसै आरोना। ओमफ्राय दाखालिनि बावैनि जितु पस्टमोन बेयावहाय टाइटेला मिस्टेक जादों नालाय आं बेखौ डिलिट खालामफिननोसै। डिलिट खालामनानै बेखौ गोदानै होनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय जेसेबां हायो लोगोफोर शेयार खालामलायदो, जाहाथे फेमिलियाव फैफिननो हायो। ओमफ्राय आरो सोरबाफोर नुसनबायोबा बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै फाथायहरबानो जाबाय। बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै, जोमै दाखा दावखा बिदों। लोगोफोर आंनि भिडिअ बानायनायखौ मोजां मोनदोंबा अननानै आंनि इउट्युब चेनेलावबो थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो लोगोफोर। आंनि भिडिअ बानायनायाव मायाबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोनहा अननानै आंखौ निमाहा होदो, आरो गोरोन्थि जादोंब्ला कमेन्टआव लिरनानै हरदो, जाहाथे ओमफ्राय भिडिअआ बेखिनियानोसै। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामहरदो चेनेलखौ।
next vlog logo moनलायसिगोन मोनसे गोदान vlog जों लोगोफोर till then bye bye see you